गोजोन फुंबिलिनि बयखौबो बर' निउसनि गोदान खौराङाव बरायबाय। आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ नायना मोजां मोनगोन आरो लाइक कमेन्ट साबस्क्राइब बानायगोन। दिनैनि गोदान खौरांफोरावनो दङ। बिसायख'थिनि फिथाइ फोसावनायनि उनाव मसलपुराव बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुसुखाखौ देख्लाबनाय आरो क'क्राझाराव रुपनाथ ब्रह्मनि मुसुखाखौ सिफायनाया मानि इसारा? थारैनो दुखुनांथाव आरो साननो गोनां। सानैबो गेदेमा बर' हारिनि थामोन्था, रैखाथि आरो ट्राइबेल हारिनि आइकन, जाय गोजोनखौ बेसेबांबा खस्थ'नि गेजेरजों दाबाय। बे गोजोना हिंसा आरो असान्थिजों साग्लोबसारफिनगोन नामा? बेनो दिनैनि सैथोआ। गुबुन लामाबो गैया। रायजोआ जेखौ लुबैयो बेनो थार। बेखौ बुंग्राया नुग्राया गोरोन्थि। बेफोरखौ नुयोब्ला बावैसो जालांनाय बांलादेश आरो नेपालनि जाथाय आरो थासारिया गेदेमा सुबुंफोरनि मुसुखा सिफायनायावसो गोसोआव जाखांफैयो। बे बाथ्राखौ फेसबुक पस्टनि गेजेरजों दुलाराय बर' फरायसानि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा दुखु मोननाय फोरमायदों। ओरैहाय बड'फानि मुसुखाखौ सिनाय मोनै दुथांफोरा सिफायना गालांनायखौ लानानै मसलपुर दख'रा एबसुआबो गोख्रों रावजों सोंखारिदों। जाथायजों लोब्बा थानाय दायनिगिरिखौ नायबिजिरनानै हमनायजों लोगोसे आयेन बायदि राहा लानो पुलिस बिफानखौबो खावलायदों मसलपुर दख'रा एबसुआ। बाथि बिटिसि बिसायख'थिखौ बिपिएफ राजखान्थि दोलोआ 29था बियाबाव मेजरिटि लाना देरहासार जाखांनायनि उनाव बेबादिनो 29 नं सुक्लाय सेरफां बियाबाव गोदानै सायख'जानाय एमसिएलए गणेश कछारिया खोथा होनाय बायदि खामानिखौ मावफुंदों। बिटिसिनि बिसायख'थिनि फोसावदिं मेलाव बाहागो लानाय समाव गणेश कछारिया रायजो राजाफोरनो खोथा होनाय बादिनो दिनै देरहासार जानायनि 4 साननि गेजेरावनो थांनाय गोलाव समनिफ्रायनो सुक्लाय सेरफां ओनसोलनि गाहाय लामानि जेंनाखौ फोजोबस्रांनो खोथा होनाय बादिनो महारिपारानिफ्राय बाङालिपारासिम गाज्रि जानानै थानायखौ दिनै फोसाबनानै होनो थाखाय आखायाव लाबाय। बेजों लोगोसेनो सुक्लाय सेरफां बियाबाव थानाय सुक्लाय जोहोलावफुरि पार्कखौ रायजो राजानि थाखाय उदाङै खालामनानै होबाय आरो बे पार्कआव आसामनि मुंदांखा देंखोगिरि रुंसारि जुबिन गार्गनि मुसुखाखौबो गायसननाय जागोन होननानै बुंथिदों बिथांमोना। गुबुन गुबुन दोलो आफादफोरा साबायखर बावहरनाय बादिनो मैयाबो बारग' बिएलटि अनसाय आफादा बिपिएफनि आफादगिरि हाग्रामा महिलारिखौ साबायखर बावहरदों। मानोना बिटिसिनि बायजोआव थानाय बारग' बिएलटि अनसाय आफादा बाथि बिटिसि बिसायख'थियाव जारिमिनारि देरहानो हानायनि थाखाय बिपिएफनि आफादगिरि हाग्रामा महिलारिखौ गोसो गोरबोजों साबायखर बावहरदों होनना खौरां मोननाय जादों। रौतायाव इउपिपिएल दोलोनि जानानै खौरांगिरि मेल खुंदों ब्लक आफादगिरि हिरेन बसुमतारी बिथाङा। ब्लक आफादगिरिया बुंदों, रौता बिएफनि सुबुंफोरनि बिसायख'थिनि समाव थिरांथा लानानै बिपिएफ दोलोखौ देरहासार खालामनायखौ गनायना लायो। दैदेनगिरि बिथाङा थांनाय 5 बोसोराव इउपिपिएल दोलोखौ निस्वार्थ महरै सिबिनाय साफ्रोमबो दोलोनि बिबानगिरि लोगोफोरखौ साबायखर बावदों आरो बिथाङा फोथायनाय लाखिदों दि बे बाराव इउपिपिएल दोलोआ जेनदोंबाबो फैगौ बिसायख'थियाव इउपिपिएल दोलोआ गासै गोरोन्थिफोरखौ सुद्रायलायफिनना फिन देरहासार जाफिनना सरकार दाफिनगोन होनना बुंदों बिथाङा। टंला पुलिस बिफाननि मोनसे गेदेर हाबा मावफुंनाय। थांनाय 15 सेप्तेम्बर खालारखालि मोनसे गिख्रंथाव जाथाय जादोंमोन। नलबारि किसान बस्तिनि जोनोम होगिरि बिफा राजु किसान, बिमा अनिमा किसाननि फिसाजो 3 थाखोआव फरायफुनाय फरायसुलि 9 बोसोर बैसोनि प्रियंका किसानखौ सिनाय मोनै दुथाङा खावना लांना बुथारखोमानानै फबना दोनदोंमोन। जाथायनि सायाव टंला पुलिस बिफाना नायबिजिरनायनि उनाव बे जाथायजों लोब्बा थानाय निथुआ किसान आरो नारायण राजबंशीखौ टंला पुलिस बिफाना गावसोरनि जिम्मायाव लांना संदाननानै दुथां सानैखौबो जेलाव दैथायहरबाय होननानै मिथिना मोननाय जादों। आसामनि मुंदांखा मेथाइ रोजाबगिरि आरो महरगिरि जुबिन गार्गआ रुंसारि जानायनि उनाव आसामनि डिपुटि सुपारिनटेन्डेन्ट अफ पुलिस डिएसपि जुबिन गार्गनि फंबाय सन्दीप गार्गआ क्राइम इनभेस्टिगेसन डिपार्टमेन्ट सिआइडिनि मावख'आव सौहैबाय। सन्दीप गार्गआ 19 सेप्तेम्बर खालारखालि सिंगापुराव जानाय बिदा जुबिन गार्गनि जाथायनि सायाव अजद होनो आरो थार बिजिरनायखौ मोननो थाखाय सिआइडि मावख'आव थांदों होननानै खौरां मोननाय जादों। दासिमनि खौराङा एसेनोसै। अन्नानै खौरांखौ मोजां मोनोबा लाइक, कमेन्ट, शेयार आरो साबस्क्राइब बानायदो।